हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय जुदि नोंथांनि बैसोआ 15 निफ्राय 10 बोसोर बैसोनि अब्ला ओंखारनानै फैदों जोबोरै मोजां खौरां मानोना मिरु सरकारा होदों बे मोजां खौरांखौ सरकारनि फोरमायनाय बायदिब्ला 15 बोसोरनिफ्राय 10 बोसोर बैसोनि साफ्रोम लाइमोन सुबुंफोरनो फैगौ जानुवारि दानाव होनाय जागोन कर'ना भेक्सिन दासिमाव 10 बोसोर बैसोनि गोजौनि साफ्रोम सुबुंफोरनो कर'ना भेक्सिनखौ होनाय जादोंमोन स' जुदि नोंथांनि बैसोआबो 15 निफ्राय 10 बोसोर बैसोनि गेजेराव दङब्ला फैगौ जानुवारि 2022 खालारनिफ्राय लानो हासिगोन भेक्सिन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा साफ्रोम सुबुं बिथांमोनखौ खावलायदों दि साफ्रोम सुबुङानो जाहाथे कर'ना भेक्सिनखौ लायो आरो जायफ्रानोखि गिबि नम्बर भेक्सिनखौ लाबाय नाथाय नैथि नम्बर भेक्सिनखौ लायाखै बेखौबो लानो थाखाय खावलायदों मानोना भेक्सिन लानानै बयबो जाहाथे गिख्रंथाव कर'ना बेरामनिफ्राय गावजों लोगोसे बयखौबो सांग्रां खालामनानै लाखियो। फारसेथिंजाय गाहाय मन्त्री बिथाङा हादोरनि 15 निफ्राय 10 बोसोर बैसोनि साफ्रोम लाइमोन सुबुंफोरनि थाखायनो होदों जोबोरै मोजां खौरां फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 3थि खालार खालिनिफ्राय हादोरनि 15 निफ्राय 10 बोसोर बैसोनि साफ्रोम सुबुंनो होनाय जागोन कर'ना भेक्सिन बेखायनो जाहाथे साफ्रोम सुबुङानो बे कर'ना भेक्सिनखौ लायो बेनि थाखाय गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा बयखौबो खावलायदों मानोना कर'ना बायदि गिख्रंथाव बेरामनिफ्राय बारग'नायनि मोनसेल' राहायानो जाबाय भेक्सिन लानाय बेफोर कर'ना भेक्सिनखौ नोंथांमोननि ओनसोलनि मोनफ्रोम सेन्टारावनो होनाय जागोन होननानै फोरमायनानै होदों।